बसर बिसिङावनो जों प्राय 10,000-15,000 प्राय 20,000 चाकरी जों रेना बागै दाबो जों तयरिं दं प्रिपेयार खाइ दं जत डिपार्टमेन्ट दं निनि एजुकेशन हन्दी निनि फरेस्ट हन्दी निनि PWD हन्दी पुलिस डिपार्टमेन्ट हन्दी जत डिपार्टमेन्ट बमा ताव खालि दं पुस आरो जों चाकरी ना बागै जों जातियाव दं चेष्टा खाइ दं जों 15,000-20,000 चाकरी जों रेना बागै जों दाबो तयरि खाइ दं आबां कयनाय चिनि चिक्लाराव बेसेबा जों साइमोन आं काहके साइमोन गुबुन दफां बर' खाया जोंखे चाकरी नांगौ जों बेबसा खाय जों चारमाया बैनि दफान बर' खाय बेबसा खाय चाव मोनथार स्कुप दं बर'नि रांबो दं बर' खायमोन किन्तु 20 बोसोराव कमायदों उमाया आव जों वानसक जा आबां आंनि जे बारबार साव 20 बोसोराव जों चाकरी मारिनाय जे गनफान गतरफान जे कोटा दंमोननि आबां बारबार आं केबिनेट मिटिंआव मा कक साइ दं दाबो जों आं उसाबो जों सालायखा दिनै केबिनेट मिटिंआव आं अबरो क्वेश्चन दि साखा 20 बोसोराव जों चाकरी मारिनाय ता जों बरखौ मा चाकरी माया हाजार लाख ता बेकार गई दं बर कोनो भबिष्यत करै बर पाराव गुरि दं सामोन चित्रांलाय दंलायगो माने काम करि हिगानो जतन একটা बनि चिन्ता आलादा फाइ थाङो बनि काम करि नि बागै बर एंगेज माखाने जेखुन सामबरन बर जों माथे बानाय आबरन आं सालायखा आबां कयगो ताबुक जों गोबां मा तीन डिपार्टमेन्टआव तीन सरकार चाकरी रय दं रनाय जों आव पेपार खाइ दं आं तेबो साइ थांखा प्राय 15,000-20,000 चाकरी जों रेना बागै जों रेडिं दं बरबा आं जतन कयनाय जानि ताखरनो कयनाय बिसिगानि बेकार चलेनो कयनाय नराव जाते सिंखला तांलायदि काहबा तंलाय ताखबाय ताखौ जाते हामजालायदि हामजामा बिसिंतै जों दफानो मोथां मानाय हामबायसै